नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। मानोना जोंनि बर' हिनजावफोरा सिगाङाव खोब लाजि गुसुमोन आरो खोब सोद्रोममोन आरोना। दा नोंथांमोना नुनो मोनगासिनो आरो खोब भाइरेल जागासिनो बे साननैसो बर' हिनजावफोरनि दख'ना बोखो बोखो थाफ्लि देखाय देखाय खिथु देखाय देखाय मोसानाया बारा जादों आरो खोब भाइरेल जानायाबो बारा जागासिनो दं। नोंथांमोना नुगासिनो दं। सिगां बिदि नङामोन जोंनि बर' हिनजावफोरा। दा मा जालांखो, जेसेबांनो माने बोथोरा थांगासिनो दं, दिना थांगासिनो हालो दैलो, बोथोरा थांगासिनो खोन्दो खोन्दो होननाय बायदि जेसेबांनो माने थांगासिनो दं, जोंनि बर' हिनजावफोरनि माखासे आखल आखुफ्राबो एसे सोलायलांगासिनो दं आरोना। सिगाङावथ' ओरैबायदि लाजियोमोन, ओरैबायदि लाजिबोसोमोन। दा खिन्थु बे जुगा गैला। खिन्थु दा जोंनि बर' हिनजावफोरा लाजिनो रोंला, लाजिनाय गैला। दानिया थाफ्लि देखायनानै मोसानो हासै, खिथु देखायनानै मोसानो हासै, दख'ना बोखो बोखो मोसानो हासै आरोना। जोबोर साहस गोरा जाबाय जोंनि बर' हिनजावफोरा। गासिबो नङा दै, माखासे हिनजावफोरा, माने गासिबो हिनजावफोरा नङा, माखासे हिनजावफोरा आरोना। माखासे रिल्स बानायग्रा हिनजावफोरा बेबायदि खालामनो हासै माने दानिया। दा जोबोद गोमोथावना, फारसेथिं लाजिथावनाबो आरोना जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' जाथिनि थाखाय खोब लाजिथावना आरो खोब साननो गोनांबो आरोना। दिनै जोङो माखासे हिनजावफोरा बेबायदिनो थाफ्लि देखाय देखाय खिथु देखाय देखाय बिदि रिल्स बानायोब्ला आरो उननि जेनेरेसना माबायदि माबायदि देखायनानै रिल्स बानायगोन, बेखौ नोंथांमोना एसे गोथौयै सानहरोब्ला नोंथांमोनाबो हमनो हागोन आरोना। जोबोद लासिं सिं जादों आरोना बियो। पाब्लिकनि कमेन्टफोरखौ नायोब्ला जों हमदांनो हायो, बिसोरो दख'ना गाननानै मोसानायनिख्रुइ दख'ना गानालासिनो मोसायोब्ला साबसिन जागौमोन आरो बिनिख्रुइ बांसिन भाइरेल जागौमोन। बियो जोंनि माने दुलाराय बर' हारिनि, बर' आइजोफोरनि मान सनमानखौ जानाय जादों, नङा होमबा? मान सनमान जानाय जादों, गन्थं हानाय जादों, गावनि गथ' गथायनि गन्थंखौ हानाय जादों। बैफोर हिनजाव मानसिफोरा गथ' गथाय दंना गैया, ना हौवा दंना गैया, बिहाव बिखुनजो दंना गैया, जाथि बंस' बाय बाहागि बिदा फंबाय परियाल दंना गैया बायदि, बा थायाबो जानो हागौ आरोना, गैयाबो जानो हागौ। आरो थानायमोनब्ला बिसोर बिदि खालामनाय नङामोन, आरो बिसोरो समाजबो गैया जानो हागौ, माने बबेबा टाउनाव बिल्डिंआव फ्लेटफोराव थाग्राबो जानो हागौ, नङा होमबा? बेनिखायनो बिसोरो बेबायदि खालामनो हादों जानांगौ। बियो जोंनि दुलाराय बर' हारि आरो बर' आइजोफोरनि गोबां लासिं सिं जादों होननानै आं सानदों आरो। उननि समफ्राव आरो मा जाबावगोन, बिनिख्रुइ बांसिन जालांनो हागौ नामा, आं बेखौ सिन्था खालामदों। दा जिबायदि ओरैबायदि मोसादों, जेरैबायदि मोसादों, बे मोसानाया मानसिफोराथ' जोबोद गोदान बोसोरजों लाबजों, निउ इयारजों लाबजों माने जोबोद इन्टारेस्टिंसो मोनदों। माने लंथं जुगा सौफैबाय, लंथं जुगा सौफैबाय, थिग बेफोरबायदि मेथाइजों दामनायखौ, रिल्स बानायनायखौ, बिसोरनि भिडिअ'फोरखौ, फटकफोरखौ कालेक्ट खालामनानै प्ले खालामनायखौ, गावबा गावनि चेनेलाव दिखांनानै होनायखौ जों गोबां नुनो मोनदों। बे हिसाबै इन्टारेस्ट, माने रंजानाय बायदिसो मोनदों आरोना मानसिफोरा।
खोब रंजानाय लानाय बायदिसो जों नुनो मोनो। नाथाय रंजानाय नङा, बेयो जोंनि थाखाय फारसेथिं खहा दं, बेखौ रावबो सानाखै। बे खहाखौ रावबो सानाखै जानांगौ, खिन्थु रंजानायखौ लानाय बायदि जों नुदों आरो। जोबोद लासिंसिं जादों। नोंथांमोना हायोब्ला बिनि फोसाबनायनि राहा लामाखौ नोंथांमोना लानो हायो। नोंथांमोना जुदि माबायोब्ला, हायोब्ला, सिनायदोंब्ला, नुदोंब्ला, मोनथिदोंब्ला बिसोरखौ बुजायनायनि गेजेरजों फोसाबनायनि राहाखौ लानो हायो आरो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिबाय। गोजोन्थों।